Ambu guys, Ambu Bedor. Nuferदों नोंसोर मालाबा बेफोरबायदि guys नायलांबाय था भिडिअखौ Onthaiao संदों नै खोस्लियाबो guys. Hello viewers, नोंथांमोना माबादि दङ आसा खालाम गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय बरायहरनाय जाबाय ओमफ्राय गाइस नै आं दा मोनसे बिराद डेन्जार जायगायाव फैदों जोंनि लोगोफोरा बैयाव दङ अमा हांगासिनो ओमफ्राय र' आं दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा दे गाइस सिनेमेटिक र' गाइस मेंदो र' आं मेंबाय गाखोनानै ओमफ्राय नोंथांमोना जायगाखौ इसे नायनो हागोन नैनिफ्राय नैसेसोल' गाखोना फैदों फाग्ला नैनिफ्राय बेसेसोल' बेयावनो डेन्जार मोनबाय ओमफ्राय नै जायगाखौ खेबसे नोंथांमोना नायदो 360 ना बिराद साफा जाना दं साफायावनो दङ बिदिनो नर्मेल अखा हादोंमोन गाइस दिनै नै बिरादनो ओमफ्राय आं दा बैसिनि थामनि ओरैनो All I need is 10 more minutes with you. Let me give it a one last shot. Will I ever get through to you? Ini guys, जोङो माने बेदरखौ दखाननिफ्राय बायना लाबोदों आरो ना बिदिनो साफा पिस बेखौ जोङो फार्स्टआवनो एरेन्ज खालामग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायदो गाइस सिनारिखौ नायदो माबायदि सिनारिया देन्जार ना नै गाइस ओमफ्राय जोंनि आखायाव दङ दा मिट मस्लाखौ नुनो मोनसै जोङो garnish wow ओमफ्राय गाइस संख्रिखौबो होफानोसै जोङो लोगोसे ओमफ्राय लास्टआव थावखौ होनांगोन आरो ना गाइस सामने में नारे देना हमने पूरा कंट्रोल है पांच उठा के फेंक कर गाड़ी ओए खांख्राइ कर तो नहीं खांख्राइ जायालै ना दा मेरिनेसन खालामनायखौ जों दा नाय गाइस माने कालारखौ नाय बेदरनि कालारखौ नाय नोंथांमोना कालारखौ निम्बुनि सरके देंगे नांजोब्बाय ना ओमफ्राय बिदिनो दसे दोनथ'गोन जोङो आधा घन्टासो दोनथ'नोसै गाइस बेलेग खामानिखौ मावनोसै फैदों guys जोंनिया डेन्जार माने अरयाव रेडि खालामगासिनो अरखौ दा आखाइखौ सुइनसै ना मानो गाइस नायबाय थाथ' सेकेन्ड बायलांबालाय फैलाय बेफोरलाय गुना दानलामनियालाय नङा माबा खालामनाय बेखौ भिडिअ खानांगोन ना माने बिदि दोननानै ओइ नै माबा खानाय दोङो बेखायनो गाव गियो नङा गोराथार हो गथायनो दो ब्र' दंफांनिसो ओंखायनोथ' औवानि बायदि मोनदोंलै दंफां औवा सिनायाखै नै औवा बायदि नुथारदों खस्सा फुरा दरसे गोलैबाय आरो ना जोंनि हायाव फुरा मोजांथार फिसासो गोलैदो दे बिराद लस खालामदो फुरा नै इमान मोजां फिसा गोलैदो नै मानो गब्लङाखै बुस्थुआ गब्लङाखै ना इदि खालामनाङा र' जानसु इखिंजा अ इजिङाव मोनसे सु ओरै होमबाना मिलायलांगोन गोजौ खालामदोंमोन गोलालि ओरै लांना हो ओइथिया ओरै गोथाय लायदों ओमफ्राय नै जोंना दा भाया एम्बु बेदर लाना फैदो आरो ना आरामसे जों दा रस्ट खालामसै एम्बुखौ नै जों दा नै अन्थाइयाव पुरा एम्बु बेदर बानायगोन जों इयाव एम्बु बेदरखौ एवगोन एम्बुखौ नै इखौनो होगोन जों थावखौ मेरिनेसननि काप बरिया खायो नै ला नै अन्थाइयावसो संगोन आरो फार्स्ट टाइम दे दिनै अन्थाइयाव बानायनाया फार्स्ट टाइम दिनै या ओ माय गॉड अन्थाइ गानहरनाय नोङो अन्थाइ नांगौ इदि होदों आरो नोंनिया माबायोब्रा जाबाय जाबाय बरे पारफेक्ट नै जाबाय बरिया बानायनोसै जोंनियाव दा yes गन्दो ओइ गन्दोनि दो जोंनियाव दा एम्बु बेदरखौ होसिगोन एम्बुआ गाइस रुखानाय दे रुखानाय yes
गोलोमदैबो थोबसे थांलायलांबायलै दायो एवनाय बासिनो होना होगोन गोलोमदै टेका फिनिश जाना दोंनाय बायदि नोंसोला ताल गैयै बायदि था फिनिश जाबायना बुस्थुआ खोनाय जाबाय दे गाइस नोंथांमोना साराय गैयाबाथाय माबोरै संनांगौ रोंना ला गाइस विल लाइफ सारे मिलके हमको पागल बना रहे हैं के बच्चे yes नै ओमफ्राय नै दंबावो र' बहुद दंबावो नै जाहांबाय सं माथो हिटनि नै कालार कालार ओंखारजोब्बाय हिटनि So guys, जोंना दा बेदरखौ बेवहाय हांगासिनो आरोना दिनै नायलाय गस्लाखौ डेन्जार ना डेन्जार गस्ला गानना फैदो फाग्ला नोंथांमोना जुदि आंनि मैयानि ब्लगखौ नायदोंबाथाय बियो दारागावआवनो फैदोंमोन दिनैबो फैदों गाइस दिनै माने ओरैनो बेदर जानो लुगैनानै अमाल' हांनो फैदों आरोना थ' नोंथांमोना दा नुखाबाय गाइस जोंहा मा मा बेदर दं दिनै अमा लाबोदों अमा हांदों ओमफ्राय एम्बुबो लाबोदों माने एम्बुखौ नोंथांमोना नुखादों माबायदि टेकनिकआव जोङो एवनो नागिरदों माने गोदान स्टाइलनि नागिरदों आरोना जोङो दिनै गाइस ससे आङो इन्ट्र' होनो थांदोंमोन बेवहाय बिराद मेंबाय आङो जोंना एम्बुआ मोनहां जाबायनो गाइस मोनहां आयु नै गाइस टेन्डार स्टाइलाव एवदों नै ओमफ्राय बेथ' स्रेम मोनलायदों गाइस नै नै गाइस एम्बु बेदर इयो नै मोनखांबाय ओमफ्राय नैखिनिया मोनथ'वाखै गाइस नैयो ओमफ्राय नैयाव एवदो जों नैयाव अमाया नै सावनाय जाजुखाबाय आरो ना गाइस आंबो खनसे इखो सोलानायनोसै माने ना एर'बाय लुगैदों गाइस लुगैदों दा आं दाख्लैसो फैना थांखांबाय थेवब्लाबो दिनै फैबावनानै मोजां नांदों आरोना गाइस नै बा आङो दिनै बेलेग माने नोंथांमोननो बेलेग कन्टेन्ट लाबोदों जे आङो अमा हांनानै जानाय आरो एम्बुखौ माबायदि बिदिनो एवना जायो मायो जों अन्थाइजों ट्राइ खालामदों गोदान रेसिपि स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन जोबथासिम फैबा भिडिअआ बांद्राय गोलाव नंला जायखिजाया सिनेमेटिकखौ एसे एरला होनो मोनबाय बांद्राय नङा गाइस दिनै ओमफ्राय गाइस भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय जायखिजाया थेंक इउ फर वाचिं भिडिअखौ लासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन ना मा होनो गाइस